हेलो फ्रेंड्स, आंनि यूट्यूब चैनल नलेज मीडिया एंड एनालाइसिसआव नोंथांमोनखौ बरायबाय। दिनै आं नोंथांमोननो मोनसे भिडिअ लानानै फैदों। दिनै आं नोंथांमोननो ओरैबायदि सोंथि सोंगोन, बे सोंथिनि एन्सारखौ जानो हागौ नोंथांमोना होनो हाखाया होनना आं मिथिगौ, बा हानोबो हागौ सोरबा सोरबा। जायफोरा माखासे नलेज दं बिथांमोना निश्चय हागोन। बेनि सायाव जेबो नलेज गैयैखायनो आं दिनै नोंथांमोननो बे कुइसनखौ सोंनानै लाना फैदों। साननैसो सिगांनिफ्रायनो आं माखासे बर' इउटिउबारफोरनि कमेन्ट सेक्सनखौ नायनानै मोनसे बाथ्राखौ बुजिना मोनदों। जायफोर बिथांमोना बर'लेण्ड जागोन बर'लेण्ड जाया बेबायदि टाइपनि भिडिअ दो, बिथांमोननि कमेन्ट सेक्सनाव माखासे डिबेट माने सृष्टि जायो, नङा होमबा? माखासे डिबेट सृष्टि जायो। बे डिबेटनिफ्राय आं मोनसे बाथ्राखौ बुजिना मोनदों, माखासे सुबुंफोरा जोंनिया कनफिउजन होदों। हाग्रामा महिलारि बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदोंमोन बिटिआर सुक्तिनि समाव, जे बै दफा माखासेखौ जुदि गासैखौबो सुफुंजोबो अब्ला गावनो गाव हारसिंनो बर'लेण्ड जागोन होनना बिथाङा बुंदोंमोन। जास्ट लाइक भबिष्यतबाणी बिथाङा बुंदोंमोन, नङा होमबा? बिथाङा मा आधारखौ लाना बुंदोंमोन जों मिथिया, नाथाय बिथाङा बुंदोंमोन। नाथाय जों साफ्रोम बर' सुबुंनि थाखाय बिथाङा बै बुंनाय बाथ्राखौ मोगथां खालामनाया जोंनि दायित्व, आं बेखौ सानो। नोंथांमोना मा सानो मिथिया। बिथाङा दि बे बाथ्राखौ बुंदो, बै समाव रावबो लिडारा बिदि बाथ्राखौ बुङाखैमोन। बेनिखायनो बिथांखौ आं धन्यबादबो होयो। खमसे खम बिथाङा मा आधारजों बुंदों आं मिथिया, नाथाय बिथाङा बुंदों। दा बाथ्राया जाहैबाय बर'लेण्डआ जामारगोन ना जामारा, बर'लेण्डखौ मोनमारगोन ना मोनमारा, बेसो नङा होमबा आसोल बाथ्राया। बिटिआर सुक्तियाव मा लिरनाय दं नोंथांमोना नायदो। बिटिआर सुक्तियाव जे बर'लेण्ड मोनहैगोन ना मोनहैया बे बाथ्राखौ लिरनाय दं नामा नाय। बिदिथ' थाखानाय नङा, नङा होमबा? नोंथांमोना फरायना नायदोंबा निश्चय नुगोन। भारतनि कनस्टिटिउसना मा बुङो, भारतनि संबिजिरा मा बुङो, गोदान स्टेट दानो गोनांबा मा मा क्राइटेरिया थानांगौ, मा क्राइटेरिया जोंनि बिटिआराव थागोन बा गैया, बा बै क्राइटेरिया माखासेखौ बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जोङो माखासेखौ माने सृष्टि खालामना लानो हागोन ना हाया। बेबायदि माखासे बाथ्रा फैगोन दानियाबा। ओरै नङा जे बर'लेण्डआ माबा बिफांनि फिथाइ नङा जे बिफाङाव माने थाइबाय बिखौ खाबाय बर'लेण्ड मोनबाय, बिदिथ' नङा, नङा होमबा? प्रमद बर' सारा मोनसे बाथ्रा होनदों, जुदि बे बिटिआर सुक्तियाव थानाय माखासे दफाफोरखौ जुदि सरकारा सल्भ खालामा, मावफुङा, अब्लानिया बर'लेण्ड बिग्रायनायखौ जागायफिनगोन, बेबायदि बिथाङा इंगित होयो, नङा होमबा? सम सम होयो। दानिया नोंथांमोना जास्ट खालामदो, नोंथांमोना जुदि कनस्टिटिउसनखौ मोजाङै फरायनानै नायदोबा जे मोनसे स्टेट दानो थाखाय मा क्राइटेरिया नांगौ, आरो लोगोसे बिटिआर सुक्तियाव बेबायदि माबाफोर दं नामा, बेखौ नोंथांमोना नायनानै बुं जे बर'लेण्ड मोनमारगोन ना मोनमारा। आं नोंथांमोननो बे बाथ्राखौ बुंनानै होननाय, मोनबो बेबायदि पिस एकर्ड, जायखिजाया बेबायदि माने पिस प्रसेसआवनो जा एकर्डआवनो जा, जे फिउचाराव नोंनो आमुखखौबो होनाय जागोन, बेबायदि बाथ्राफोरा बांसिनावनो गैखाया जोंनि भारतआव। जे नोंथांमोननो बर'लेण्ड होनाय जागोन बेबायदि बाथ्राथ' लिरखाया, बे गेरेन्टेडखा, लिरखानाय थानाय नङा। बेबायदि गैया। नाथाय मोनसे बाथ्रा दं, मोनब्रै डिस्ट्रिक्टखौ मोनस्निहालागै मोनसे खालामनायनि मोनसे दंबा बिनिख्रुइ बारा बेबायदि मोनसे दङ निश्चय बिटिआर सुक्तियाव। नाथाय डिस्ट्रिक्टआ बारायबानो बर'लेण्ड जागोन बे बाथ्राया खुनु माने ओंथि गैया। नोंथांमोना दानिया सानना नायदो, मोनसे स्टेट जानो गोनांबा, सेपारेट स्टेट जानो गोनांबा जाखिनि क्राइटेरिया थानांगौ, बै क्राइटेरियाखौ खमसे खम फैनाय 5 बोसोराव जों बिटिआर ओनसोलाव थानाय सुबुंफोरा सुफुंनो हागोन ना? गवाया मोननैल' डिस्ट्रिक्ट दङ, सिक्किमाव मोनब्रै डिस्ट्रिक्ट दङ, बेबायदिनो त्रिपुरा मिज'रामावबो खम डिस्ट्रिक्ट दङ, थेवब्लाबो मोनफा स्टेट, बिसोरो कमप्लिट स्टेट मोनफा। जा क्राइटेरिया थानांगौ मोनसे स्टेट जानो थाखाय, बेखिनि क्राइटेरियाथ' गैजोबखाया। जुदि थाजोबबाथ' स्टेटआनो जागौमोन, नङा होमबा? नाथाय बै माखासे बिथिंखौ जोङो सल्भ खालामना लानो हागोन ना फैनाय 5 बोसोराव। जोंनि सोलोंथाइ बिथिंखौनो बुं, जोंनि समाज बेबस्थाखौनो बुं, माखासे बिथिंखौनो बुं, बै माखासे बिथिंनि जाखिनिखौ जों हायो बेखिनिखौ जोङो गावनो गाव स्ट्रं खालामना लानो हागोन ना? जेब्लासिम बोलोगोरा जाया मोनबो बुस्थुखौ नोंथाङा सेना लानो हानाय नङा। बर'लेण्डआबो ओरैबायदि बुस्थु, बे हारसिङै जानाय मुवा नङा। बेखौ बिनानै सेनानै लानांगोन, बिनानै बा सेनानै लानांगोन, बा डेम'क्रेटिक भाबै बिथांमोननो देखायना होनो हानांगोन जे जों बर'लेण्ड मोननो हानाय जग्यबान, बेबायदि जों देखायनो हानांगोन। बेबायदि देखायनो गोनांबा नोंथाङा मा जानांगोन, रेडि जानो हानांगोन हाथियार लानानै। बे गावनाय हाथियारजों जानाय नङा। बै समाव नोंथांमोना सोरबा साननो हागौ जे हाथियार लाना बिग्रायफिनगोन, इम्पसिबल। हाथियार लाना बिग्रायबा बै समाव होसो गावथारगोन होननानै आं सानना लायो। मानो होनोबा आल्टिमेटलि माने बर' हारिनि सिंखौ सेफायखाबाय, नङा होमबा? भारत सरकारा जोंनि सिंखौ सेफायखाबाय, आरो हाथियार लाना बिग्रायनायनि स्कपखौ निस्सय होखाया। आरो जोंनि बर'फोरा बुजिखाबाय, बेबायदि बिथिङाव बांद्राय माने इमान गोसो गैला, बुजिबाय। बाथ्राया जाहैबाय दा बर'लेण्डआ जागोन ना जाया। बर'लेण्डखौ हारसिङै मोननाय मुवा नङा, आरो मोनथारा होननायबो जेबो गैया। गिबि एकर्ड, सेकेन्ड एकर्ड, थामथि एकर्ड जाबाय,
नेक्स्ट ब्रैथि एकर्डआव निश्चय बर'लेण्डआनो जागोन नङा होमबा स' बिखौ आं सानो नोंथांमोना मा सानो मिथिया जायखिजाया बुस्थुआनो खनसेनो बिखानानै मोननाय बुस्थु नङा थिग बेबायदि सब बुस्थुआनो स्टेप वाइज स' जोंनिया बेबायदि थांबाय थादों बर'फोरनिया मोनसे नियमाव थांबाय थादों मोनसे मोनलांबाय थादों जुदि जोंनि हारिया पपुलेसना जोबोर गोबां मोनबा माखासे बिथिङाव जों जुदि बिराद स्ट्रं मोनबा सेरखाय बेरखाय जुदि नङामोनबा गावस्रि जुदि नङामोनबा अब्लाना जानो हागौ माब्लाबानो माने डाइरेक्ट बर'लेण्डखौनो मोनगौमोन होननानै आं सानो डेट मिन्स नोंथांमोना मा बुजिखो बे बुंनायनिफ्राय जे बर'लेण्डआ मोनगोन खिन्थु जोङो बिनानै लानांगोन बोलोजों सोलोजों राजखान्थि भाबै बेबायदि बिनानै लानांगोन आरो बेबायदि बिनो थाखाय जोंनो जाखिनि क्राइटेरिया नांगौ बे क्राइटेरियाखौ जों दा सृष्टि खालामना लानांगोन बेनिखायनो बै हाग्रामा महिलारि बिथाङा जा बाथ्रा बुंदोंमोन बे बाथ्रानि आसोल मिनिङा बेबायदि जुदि जोङो बे माखासे दफाखौ जुदि सल्भ खालामनो हायोबा बै दफाखौ सल्भ खालामनायजों लोगोसे जोंनि इयावनो कालसारनि बाथ्रा फैबाय माने सोलोंथाइनि बाथ्रा फैबाय गासै बिथिंनि बाथ्राया बेयावनो हाबना दं नङा होमबा स' बेनिखौ सल्भ खालामनाय लोगो लोगो माबा मोनसे नङा माबा मोनसे राहा थाहैगोन राहायाथ' थाहैगोन लामायाथ' थाहैगोन बै लामाजों थाबायलांनाया जाबाय इयुन जेनेरेसननि दा जायफोर जेनेरेसना लिडार जाना दङ राजखान्थि लिडार जानो हागौ बिथांमोना बै समाव हाहैयाबो जानो हागौ गोदान लिडार फैनांगोन मानो होनबा बिथांमोना पलिटिक्सआव थांनाय लोगो लोगो बिथांमोना माखासे माने जेंनायाव हाबनाय जाहैबाय बिथांमोना जेथिं मेथिं ओंखारनो हानाय रास्तायानो गैला नाथाय ब्रेन्ड निउ पार्सनफोरा बेखौ मावनांगोन स' बे बुस्थुआ स्टेप वाइज बेखिनियानोमोन नोंथांमोननो कनक्लुजनाव स' नोंथांमोना बेबायदि माने दान्थे बिदान्थे जाना कनफिउज जानायनि जेबो लाब गैया खौसे जानांगौ बेयाव पार्टि बुंबाय थाबा जानाय नङा मानो होनोबा खौसे जायाबा बै समाव बर'लेण्ड मोननाया जोबोद टाफ जागोन होननानै सानो दान्थे बिदान्थेथ' बर'लेण्डआ फैनाय बुस्थु नङा स' बेयो कनस्टिटिउसननि गेजेरजोंसो फैगोन बे पार्लियामेन्टनि गेजेरजों फैगोन आरो जोंनो जाखिनि जग्य नांगौ जाखिनि जग्यबान जानांगौ जोङो सेपारेट स्टेट मोननो थाखाय बेखिनिखौ जोङो बे समावनो आरजिना लानांगोन स' नोंथांमोना मा सानो मिथिया आंनि थौले मेलेमजों माबा मोनसे जुदि गोरोन्थि बुंदोंबा नोंथांमोना निमाहाबानो जाबाय स' नोंथांमोना मा सानो आं मिथिया आंनि थौले मेलेमजों आं नोंथांमोनखौ जा बाथ्रा बुंदो बेखौ नोंथांमोना जुदि जादों होनना सानोबा प्लिज बे भिडिअखौ लाइक खालामबानो जाबाय आरो जुदि गोरोन्थि होनना सानदोंबा एडभाइस होबानो जाबाय नोंनिया ओरै गोरोन्थि जादों नोंनिया ओरै गोरोन्थि जादों नोंनिया ओरै गोरोन्थि जादों अब्लानिया मा खालामगोन आङो आरोबाव माने मोजांसिननिख्रुइ मोजांसिन भिडिअ बानायनो स्कप मोनगोन स' आसा खालामबाय नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै माबा मोनसे बुजिबाय स' बिदिब्ला नोंथाङा जुदि आंनि बे चेनेलाव गोदानबा प्लिज आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौ थुनानै हो स' थेंक इउ बाय बाय